दिनै फार्स्ट डे अपारेशन खालामदोंमोन। फार्स्ट डे अपारेशनावबो जोङो सानै दुथांफोरखौ लोगो मोनदोंमोन। दा जुदि जोंनि लाइमोनफोरा दानिफ्रायनो गावबा गाव देहायारि बिथिं मेलेमारि बिथिंखौ गासिबो फेसेवनानै लाखाजोबोब्ला जोंनि हारिया लोरजिया जानो आरो सानबोसे दं। दानि जुगाव बिमा बिफाफ्रा बिराद आसाजों फिसाफोरखौ सासे सानैल' खाङो। बे सासे सानैल' फिसाफ्रानो जुदि गाज्रि जानांगौब्ला आरो सोर थाहैबावगोन नोंसोरनि न'खराव? खेबसे खेबनैखौ जोङो वार्निं होबाय, नाथाय गाबोननिफ्राय जोङो गोख्रों साजाखौ जोङो होनो सिगांसिगोन। गाज्रि हाबा मावनायनि सिगां गोबां बार सानग्रोयो। बेखौ जोङो हमनो मोनोब्ला जोङो एबार जोङो मोजां साजा होग्रोनानैसो जों बिसोरखौ माहाय गथायनांगौ गथायगोन। दिनै फार्स्ट डे अपारेशनावनो जों सानै हमनो मोनखादों। फार्स्ट डे अपारेशनावनो अननायनि गेजेरजों जोङो बिथांमोनखौ हगार हरनाय जाबाय। बेबादि लेभेलजों फोसाबगोन। खुनु बेबादि गाज्रि बेक्तिया जाहाथे थाखोमानोबो जायगा मोना। जाथिनि रेसपन्सिबिलिटिखौ गाबोन सोर लानो फैगोन? गामिनि रेसपन्सिबिलिटिखौ सोर लानो फैगोन? नोंथाङा न'खरनिनो सासे रेसपन्सिबिलिटि हल्डार जानो हानाय सुबुं जानानै फैनाय नङाब्ला जोंबो नोंसोरखौ फैनानै बुनानै गोजोना। नाथाय जोंहाबो बे हायावनो सानसे जोंबो रायजो जागोन आरो जोंहानो जाथि खुरमा दङ हिसाबै जोंनि जाथि खुरमायाबो जाहाथे बरायजानो गोनां जाया। जोंनि बिमायनि फिसा बा बिदानि फिसा बेफोरबो नोंसोरजों जाहाथे सौग्रावफ्लांहैया, बेफोरनि थाखाय जोङो जायगाखौ फोसाबनांगौ जानानै फैयो। आरो हारिनि मोनसे सार्थआव जिहेथु बेफोर जिनिसखौ बाहायनाया गुबुनारिनि फान्दायनाय, गुबुनारिफोरा जोंखौ माब्रै जोंनि देहाखौ खमजुरि खालामनाय, जोंखौ इडुकेसन लेभेलाव जोंखौ गैया खालामनाय, लोरजिया खालामनाय। माने देहायारि लोरजिया जायोब्लाथ' नों स्पर्ट्सआवबो थांनो हानाय नङा, पुलिस मिलिटारियाव थांनो हानाय नङा, बबेबा माने संगठन बा बबेबा मोनसे आफादावबो नों जेबो बिबान लानो हानाय जयगथा बेक्ति जानाय नङा। दा बैफोरखौनो गुबुनारिफ्रा नुनायनि गेजेरजों गुबुनारिफोरा बेफोरखौनो जोंनि हारिनि सिङाव हाबनानै गाज्रि एजेन्सि बाहायनानै जोंनिनो मानसिखौ बाहाय साप्लायार खालामनानै माबा माबि जेन'बा आखाइनि कमिसन होनानै बिथांमोनखौ बाहायहोदों, बिथांमोनखौनो फानहोदों। बेफोरबायदि खालामनायखौ जोङो सहायनानै थानो हायाखै। हारिखौ जोंहा गेरेमसा खालामनांगौनि खोथा दं। जोंनि साफ्रोमबो नोंसोरबादि सेंग्रा सिख्लाफोरा राफोद जानांगोन, मोनफ्रोमबो रेसपन्सिबिलिटि लानो हानाय जानांगोन। जेखुनु प्रकारावनो जा न'खर बिथिङैबाबो नोंसोर गाव गावनि न'खरखौ सुंथानो हानाय जानांगोन। रावनावबो सोनारनानै जाहाथे जानाङै। जोंनि हारिनि माखासे लाइमोन सेंग्राफ्रा बे गाज्रि बेसादाव गफबनानै थाफिननाया बारानिफ्राय बारा जाफिनदों। सिगां समाव बेखौ क्लिन एन्ड क्लियार खालामखांजोब्बायमोन जोङो एरियाखौनो। बेनि गेजेरजों जायगाया एसे मोजां मोनसे थासारि, मोजां मोनसे परिबेसाव फैनो हाबायमोन। दा गोलाव बेबादिनो 7, 8, 9 दानसोआ माने एसे मोजां परिबेसाव थाबायमोन। नाथाय दा सुलुंनिफ्राय माखासे इनफरमेसन मोननो हादों। बेफोरनो जाहैबाय बिथांमोनहा बा बैसोर गथ'फोरा बे गाज्रि लामायाव थांफिनदों। दा बेफोर आरो माखासे गोदान बेवहाय लोगोफोराबो इनभल्भ जानानैसो बिसोरनि टिमा स्ट्रंसिन जानो थांगासिनो दंमोन। दा बेखौ मैया ससियेल मेसेज मोनसे फोसावदों। बेनो जाहैबाय जोङो बिथांमोनखौ थाबैनो हमफिनजोबसिगोन। दा जुदि बेखौ गारजेनफोरा खबर मोननानै गाव गावनि गथ'फोरखौ मोजाङै सामलायाबा उनाव जोंखौ दुसिनानै जेबो लाब जानाय नङा। जोङो खेबसे खेबनैखौ जोङो वार्निं होबाय।